खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थांनाय 29 नभेम्बर खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव गाग्लोबनाय जाथायखौ बिटिसि सरकारा गोख्रों नोजोर होदों नामा? फरायसाफोरनि सायाव साजा होमारगोन नामा बिटिसि सरकारा? बे बिथिंखौ नोजोर बोनानै मैया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मिडियानि गेजेरजों क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार लोगोसे लेङाइ रेजिस्ट्रार बिथांमोनखौ फरायसाफोरनि आसाम सरकारा मोनद' जौगानाय हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथा सोमावसारनायाव हेफाजाब होग्रा एबा मदद होग्रा एबा बिथोन होग्रा होनना साख्रिनिफ्राय बोख्लायनो एबा रिलिज होनो नागिरनो होनना बाथ्रा बुंदों। बे बाथ्राया फरायसाफोरखौ दुखु मोनहोदों। मानो होनोब्ला मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथा सोमावसारनायाव रावबो बिथोन होग्रा एबा रावबो थुलुंगा होग्रा गैया। बियो जों फरायसाफोरनि सोमावसारनायसो। बे बाथ्राखौ फरायसा हान्जाया फोरमायथिदों। जों जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो सोमावसारदों, सोरनिबा सुजुग सुबिदा आरो थुलुंगा एबा थुनज्लायनायाव नङा। बेखौ लाना बिटिसि सरकारा राजखान्थिनि खैसार खालामना गावनि बर' सुबुंनि खहा खालामनो नागिरनाया एबा खहा खालामोब्ला जों रावबो जिरायना थानाय नङा। बे बाथ्राखौ बुंथिदों। लोगोसे मैया खौरांगिरिनि गेजेरजों मोनद' हारिनो गासैनोबो एसटिपि मोननांगौ होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायखौ जों बिटिसि सरकारखौ सोंखारियो। मानोना बिथांमोना बर'नि साफा साफा दैदेनगिरि जाना बर'नि खहा जानाय खामानि मावनायखौ बर' फरायसा आरो बर' ट्राइबेल फरायसाफोरा माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा। जुदि फरायसाफोरा मोनद' जौगानाय हारिनो एसटि होनायनि हेंथा सोमावसारनायखौ लाना सोरबा सासे बर' सुबुं एबा सोरखारि हाबा मावनाय जबा खहा जायोब्ला बिटिसिआ अर जोंब्लावगोन, बियो रोखा। बे बाथ्राखौ बर' लाइमोन फरायसा हान्जानिफ्राय मिथिहोदों। गुवाहाटीआव पस्ट मेलननि हाबाफारियाव सासे गुबुन हादोरनि आइजो दावबायारिखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जाथायखौ लानानै एमएलए अखिल गगৈ बिथाङा गावनि फिनजाथाय फोरमायदों। खौरांगिरिफोरजों रायज्लायनानै एमएलए बिथाङा बुंदों दि बेयो मोनसे गिख्रंथाव जाथाय। दावबायनायखौ बांहोनो थाखाय खुंजानाय हाबाफारियाव बेफोरबादि जाथाय जायोब्ला दावबायनायाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन। मख'नो गोनांदि गुबुन फारसेथिं जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायाव एसआइटिनि चार्जशिटखौ गथायनायनि सायावबो अखिल गगैआ फिनजाथाय खालामदों। अखिल गगैनि बायदिब्ला बे चार्जशिटआ जोंखौ न्याय होनो हाया। चार्जशिटआव गुबैयै बुथारनायनि जाहोननि सायाव नोजोर होनाय जादों। बेराफारसेथिं सिंगापुर सोरखारा होनाय रिपर्टनि बायदिब्ला जुबिन गार्गनि थैनाया मानसि बुथारनाय नङा होननानै रोखायै बुंनाय जादोंमोन। मोनसे थासारियाव जेराव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, अखिल गगै बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे बुथारनाया मानो जादोंमोन बेनि फिथाइनिफ्राय मिथिनो मोननाय नङा। अखिल गगैनि बायदिब्ला आरोबाव बेयो खावसे चार्जशिट। बे नायबिजिरनाया मोनसे फेस्लानि अनगायै जेबो नङा। गिबि मन्थ्रिया जुबिन गार्गनि थैनायखौ राजखान्थियारि हाथियार महरै बाहायदों। बे चार्जशिटआव सागर आरो जुहिखौ नायबिजिरनायनि गुबै मिरु लानानै जादों होननानै सानना लानाय जादों होनना अखिल गगै बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावोदि चार्जशिटआव गोबां रांखान्थियारि जाख्ल'नायनि माखासे फोसाव बिलाइफोरखौ बुंनाय जादों, जेराव जुबिन गार्गनि थैनायखौ बुथारनाय होननानै फोरमायनाय जादों। अखिल गगैआ बेखौबो बुङोदि जुबिन गार्गनि मान सन्मानखौ गाज्रि खालामनो थाखाय माखासे नखरारि आयदाफोर लाबोदों, जेराव बिसायख'थिनि नोजोरजों नायदों। मख'नो गोनां बाथ्रा दि अखिल गगैआ बुंबावो हिमन्त बिश्व शर्मानि थारथिखौ रैखा खालामनो थाखायल' बिसायख'थियाव आगान होदों, जेराव हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिसायख'थि गोमाजानो थाखाय बिथाङा राजखान्थि नोजोरजों जुबिन गार्गनि न्यायखौ लाबोदों होनना बिथाङा बुंदों आरो दासिमबो जुबिन गार्गनि न्यायआ मोनाखै होननानै बिथाङा बुंदों। गोदान बोसोर फैगासिनो दं। गोजाम बोसोरखौ बिदाय होनो आरो गोदान बोसोरखौ बयबो बरायनो थाखाय साखाफारा जादों। जानो हागौ गोबाङानो दा पिकनिक जानो साननायाव मुखुब जादों। दिसेम्बर दाननिफ्राय फेब्रुवारि दानसिमनि समखौ पिकनिकनि जानायनि थाखाय साबसिन सम होननानै गनायनाय जायो। हादोरसानि सिङाव आरो बायजोनि सुबुंफ्रा गोजोनथाव मिथिंगायारि समायनाखौ रंजानो आरो दैमा सेराव ओंखाम जानो थाखाय आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरखौ पिकनिक स्पट महरै सायख'दों, जेराव आसामनि गोबां जायगाफ्रावनो पिकनिक स्पटआ दङ। आसाम बायदि हादोरसायाव जाय हाग्रानि जिब जुनार, समायना नुथाय आरो मिथिंगायारि फुंखाफोरजों बुंफबनाय, पिकनिक स्पट सायख'नाया थारैनो जोबोद मोनसे मख'जाथाव। गुवाहाटीनि माखासे थागिबिफ्रा समनि आंखालाव गुवाहाटीनि खाथि खाला पिकनिक जानो सानथांखि बानायो। बिसोरनि सुबिदानि थाखाय गुवाहाटीनि खाथियाव मोनसे मख'जाथाव पिकनिक थावनिखौ फारिलाइयाव मख'दों, जेराव गावनि मिथिंगायारि समायना आरो गोजोननि थाखाय मिथिजानाय चंदुबी बिलोआ गुवाहाटीनि खाथियाव बयनिख्रुइबो साबसिन पिकनिक स्पटफोरनि मादाव मोनसे।
जाय बिलोआ गुवाहाटीनिफ्राय 64 किल'मिटार गोजानाव थानाय कामरुप जिल्लायाव दं, जेराव दावबायारिफ्रा बेवहाय गोसो होनानै सान हाबनायखौ नायनो जोबोद मोजां मोनगोन। बे बिलोआव दावबायनाय समाव दावबायारिफ्रा नाव जावनाय आरो केम्पिंनि थाखाय रंजानो हागोन। बे जायगाखौ आसामनि गाहाय पिकनिक थावनिफोरनि गेजेराव मोनसे होनना साननाय जादों। गुवाहाटीआव थानाय सुबुंफोरनि थाखाय चन्दबी बिलोआ मोनसे पिकनिकनि थाखाय साबसिन सायख'नायफोरनि गेजेराव मोनसे होनना मिथिहोदों। बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव कृष्णनि साबा सिबियारिफ्रा गोमानानै दं। बे जाथाया बुधबारखालि गुवाहाटीनि करगुली जयपुराव जादोंमोन। गोमानाय सुबुंफोरखौ जोबनायाव सनितपुर जिल्लानि उजेश कुमार, बिश्वनाथ जिल्लानि प्रताप, गुवाहाटीनि अभिजित, गवागावनि सागर आरो बङाइगावनि रौनक होनना सिनायथि मोननाय जादोंमोन। जाथायनि सासे प्रत्यक्षदर्शी अस्ट्रेलियानि नोगोरारि आरो आथिखालनि बृन्दाबननि थागिरि प्रणब नायरआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला, जों 7 सुबुंफोर दंमोन आरो जोङो गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र रुगुंसिम थांदोंमोन। बे समावनो जों बयबो ब्रह्मपुत्रआव हाबदोंमोन आरो जों माखासे दैयाव दुगैदोंमोन आरो बेयाव सानस्रिनो नाजादोंमोन, नाथाय माखासेफ्रा बेयाव सानस्रिनो हायैयाव ब्रह्मपुत्रआव दैयाव गब'दोंमोन। मख'नो गोनांनि बुधबारनि सानजौफु समाव ब्रह्मपुत्रनि रुगुङाव थांनाय कृष्णनि रावबो सिबियारिफ्रा कुरगुलीनि जयगुर घाटनि साखाथियाव थानाय भक्ति कटेजसिम फैफिननो हायाखैमोन। जाउनाव ब्रह्मपुत्र दुगैनो थांनाय समाव 7 सुबुङा गोमानानै थादों। एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ ब्रह्मपुत्रआव गोमानानै थानाय सुबुंफोरखौ साननिफ्रायनो नागिरबाय थादोंमोन, नाथाय मोनाबिलि समसिम अपारेशन खालामनायखौ बन्द खालामदोंमोन नागिरनानै मोनैनि थाखाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि ब्रह्मपुत्रआव गुबुन मोनसे नागिरनायनि हाबाफारि लानाय जागोन होनना गोमानाय सुबुंफोरनि थाखाय फोसावदों। बे समावनो मिथिबावनाय जादों दि जाय सुबुंफोरा करगुलीनि जयपुर घाटआव ब्रह्मपुत्रआव दैयाव दुगैनो थांदोंमोन, बिथांमोना गिबियाव दैमायाव दुगैनो नाजादोंमोन आरो गिबियाव बिसोरनि गेजेराव 3 गुबुन फारसे एसे जानथायसिम बारलांदोंमोन, नाथाय बिसोरनि 6 लोगोफ्रा ब्रह्मपुत्रनि गेजेराव सानस्रिनाय समाव गोमानानै थायो। बे नुथायखौ नुनानै हानजानि सासे सुबुंखौ गोथाङैनो रैखा खालामनाय जादोंमोन, नाथाय गुबुन 5 ब्रह्मपुत्र दैयाव गोमानानै थादों। जायगानि सुबुंफोर आरो ना हमग्राफ्रा बे जाथायखौ नुदोंमोन आरो थाबैनो नागिरनो नाजादोंमोनब्लाबो बिथांमोना मोनाखै, नाथाय बिथांमोना बिसोरखौ रैखा खालामनो हायाखैमोन आरो बिथांमोनखौ एनडीआरएफ आरो एसडीआरएफनि हानजाखौ फैनो थाखाय आरो नायबिजिरनो थाखाय बिथांमोना खावलायदों। जों मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथाया एबसु, एक्स-एनडीबी आरो इउबिपिनि जथायै भारत सरकार आरो आसाम सरकार जथायै मोनसे गोरोबथा जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथाखौ लानानै गोबां सुबुंफोरा दासिमबो नेनानै दं, जेराव गोबां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जेराव बिटिआर गोजोन गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै गुबुन गुबुन जायगाफोराव एबसुआ बनजार लाना हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानै मिथि मोनदों। आसाम स्टेट केरेट चेम्पियनशिप 2020आव केरेट गेलेनानै बर'नि फिसा कनमनि बसुमतारिया ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। आसाम स्टेट केरेट चेम्पियनशिप 2020आव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जगमारी गामिनि कामेश्वर बसुमतारी आरो कमलेश्वरी बसुमतारीनि फिसाजो 13 बोसोर बैसोनि कनमनि बसुमतारीया आसाम स्टेट केरेट चेम्पियनशिप 2020आव केरेट 52 केजि लिरथायाव गेलेनानै ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। उदालगुरि जिल्ला रौता पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। रौता पुलिसा गोमानाय गं 14 मबाइल फनफोरखौ बोखांनो हादों। रौता पुलिस थानानि सिङाव थानाय दाब दाब जायगा आरो ओनसोलफ्राव गोबां मबाइल फनफोरा गोमानाय जाथायफोर जाबोबाय थादोंमोन आरो गोमानाय मबाइलनि बिगोमाफोरा रौता पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव मबाइलफोरखौ ट्रेक खालामना रौता पुलिस थानानि बिबानगिरि प्रणब कुमार देखानि दैदेननायाव गोख्रोङै नायबिजिरनायाव गोमानाय गं 14 मबाइल फनफोरखौ बोखांनो हादों। बोखांनो हानाय मबाइल फनफोरखौ रौता पुलिसा बिगोमाफोरनो गथायफिननानै होबाय होनना मिथिहोदों। माजबाद दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखनथाइ आरो सिंगाबिलो दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 9थि थान्दै जखनथाइखौ अलंबार गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो जावलिया सेन्टार जिंगाबिलो माजबाद उदालगुरियाव मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जालाङो। दखरा आफादनि आफादगिरि बिथांनि मासि सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। माजबाद दखरा एबसुनि बारग' आफादगिरि नन्देस्वर ब्रह्म बिथाङा गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा मैयानि हाबाफारियाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैयो।
बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि थान्दै जखन्थाइखौ साननैनि हाबाफारि लानानै पुटिमारिनि जेवारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 9 आरो 10 डिसेम्बर 2022आव खुंफुङो। बनरगाव दखरा एबसुनि आफादगिरि बिकास बसुमतारीनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि रतिनाथ नार्जारी बिथाङा हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा गावनि बिबुंथियाव गोख्रों बर' माहारिबादखौ लानानै गोग्गो समाज दानायाव आरो गोग्गो सोलोंथाइ लानायाव आरो लोगोसे हारिनि अलखद समाव बयखौबो बाहागो लानो खावलायदों आरो बे हाबाफारियावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो UN एकाडेमि क'क्राझारनि मानगोनां डिरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारी बिथाङा जर'खा आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि सरनजित नार्जिनारी मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि जनक उजिर रबिराम ब्रह्म बारग' मासिगिरि TCLCCनि बनरगाव बियाबनि आरो गोबां बनरगाव ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो आरो हाबाफारियाव गोबां रायजो राजा फरायसा फरायसुलिफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो। गोबां समफोरावनो BTC राजखान्थिगिरिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरखौ रां जाख्ल'नाय आरो रां लुथिनाय बाथ्राफोरा सैथो नङाब्लाबो गोबां समाजारि बिजोङाव माखासे सुबुंफोरा फोसावबोदों। BTCआव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि सोरखार खुंथाय समावबो बुंबोदोंमोन, जेराव प्रमद बर'खौ रां जादों, गोबां कौटि कौटि रांनि केलेंकारिनि दायाव बिथांखौ हमनांगौ, साजा होनांगौ बायदि बायदि बाथ्रा बुंबोबाय थादों समाजारि बिजोंनि गेजेरजों। नाथाय फोरमान गैया। बेबादिनो दायो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआ BTCआव सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो गोबां बेरेखा दोलोनि सुबुंफोरा कौटि कौटि रांनि केलेंकारि, रां जाख्ल'नाय बायदि बायदि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिखौ आरो रां जाख्ल'नायनि दायाव जोबथेसालियावबो थांनांनो हागौ बायदि बायदि गनायजाथावै बाथ्रा बुंनानै फोसावनाय बानसावनायफोरा जाबोगासिनो दङ, नाथाय सैथो नङा। हादोरनि देरसिन एयारलाइन इन्डिग'आव बावैसो जानाय दावराव दावसिखौ लानानै मिरु सोरखारा जोबोर गोख्रों राहा लादों। बेजों लोगोसे एयारलाइन्सखौ दावबायारिफोरनि रांखौ हरफिनो आरो बिसोरनि लगेजखौ थाबैनो हरफिनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि बिरखं बिफाननि मावख'आ इन्डिग'नि सिबिथायखौ खमायनो गोनां होननानै बुंदों, जेराव इन्डिग'नि गोबां बिरखंफोरखौ इसिङारि फोनांजाब गोरोन्थिनि थाखाय केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय गोबां दावबायारिफ्रा जेंनाजों भुगिनांनो गोनां जादोंमोन, जेराव रोजा रोजा दावबायारिफ्रा गोबां उसुबिदानि मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो जेंनाया गोब्राब जादोंमोन। सोरखारा नायबिजिरनायखौ जागायदोंमोन आरो इन्डिग'नि गोजौ सामलायगिरिजोंबो लोगो हमनानै सावरायदों होनना मिथिमोनदों। इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। 7 थालानि बिल्डिंआव अर खामदों, जेराव अरा बिल्डिंनि गिबि थालायाव दोनथुमनाय बेटारिनिफ्राय जागायदों होननानै सन्देह खालामनाय जादों। इन्ड'नेसियानि जाकार्तायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया हादोरनाङै सोमावग्लुंदों। अर खामनायनि जाहोनाव सा 22 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोनबावनाय बायदिब्ला गोबां सुबुंफ्राबो जोखोम जादों। मिथिनो मोन्दों गं 7 थालानि बिल्डिंआव अर नांदोंमोन आरो बे अरा गिबि थालानिफ्राय जागायजेन्दोंमोन आरो अर जोंब्लावनाया गोख्रैनो जालांदोंमोन, जेराव गोबां रोहो रोहो अर खामनायनि जाहोनाव बिल्डिंनि गोबांथार थालाया सेवहांगार जादोंमोन। अर जोंब्लावनाया जेराव गिलु-बालुमोन, बे अरा गिबि थालायाव दोनथुमनाय बेटारिनिफ्राय सोमजिदों होननानै सन्देह खालामनाय जादों। गोबाव समनि उनाव अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ खोमोरनो हादों होनना सुलुङाव फोरमायदों। फरेस्ट बिफाना बिश्वनाथ जिल्लानि बलाकाटा बिलआव दाउ मैहुर खालामनो फैनाय 5 मैहुर खालामग्राफोरखौ खादों। बिश्वनाथ घाट रेन्ज आरो क्राइम इनभेस्टिगेशन रेन्जनि सिङाव थानाय बिश्वनाथ जिल्ला हाग्रा बिफाननो खौरां मोननानै मैहुर खालामग्राफ्रा बिश्वनाथनि बलाकाटा बिलआव हाग्रानि दाउफोरखौ हमनो थाखाय जाल फज'दोंमोन आरो लोगो लोगो हाग्रा बिफाननि हान्जाया जाथायथिलियाव फैनानै 5 मैहुर खालामग्राफोरखौ हमनानै लाङो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैहुर खालामग्राफोरनिफ्राय हाग्रा बिफाननि सिग्रोमग्रा हान्जाया गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ, मासे मोननो थाङै हाग्रानि दाउ, ना हमनो हानाय जालि, गंनै मबाइल फन, गंसे टर्च लाइट आरो गंनै गुफुर बेग बोखांनो हादों। हाग्रा बिफाना मिथिहोयोदि गोथाङै मोननाय हारिसाफोरा जिब-जुनार रैखाथि आयेन 1972नि फारिलाइनि 1नि सिङाव गोग्लैयो होनना फोरमायदों। मख'नाय दाउआ आफगानिस्ताननि मासे दावबाय सनारि दाउ। हाग्रा बिफाना 5 मैहुर खालामग्राफोरखौ साइफुल इस्लाम, आनवार हुसेन, तामसार आली, अबुल हुसेन, फकीर आली होनना सिनायथि होदों।
दिनै मुंख्लं सानखौ बिथा खालामनानै मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव लुनाय शहीद गोसोखां फोथारखौ दिनै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सुबुंफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। माहारियारि जिउ सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव गुबुन गुबुन बुथुमनायफोरखौ बे शहीद गोसोखां फोथाराव दोनथुमनाय जादों। मख'नो गोनांदि दिनै गासै रायजोआवनो शहीद सानखौ फालिनाय जादों। बेराफारसेथिं हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो दिनै मुंख्लं सानाव गोसोखांथिनि महरै बिथाङा गावनि ससियेल मिडिया पस्टआव फोसावदों। रायजोआवनो शहीद सानखौ दिनै फालिदों। जारिमिनारि आसाम सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं जाय असमियानि सिनायथिनि थारथिखौ रैखा खालामनो थाखाय गावनि जिउखौ बाउदोंमोन आरो बेनो जाबाय शहीद खरगेश्वर तालुकदार। बिथांनि थैनाय बोसोरारि 10 डिसेम्बरखौ बोसोरफ्रोमबो मुंख्लं सान महरै फालिनाय जायो। जेराव दिनै गुवाहाटीनि बरागावआव बेखेवनाय शहीद गोसोखां फोथाराव गोबां सुबुंफोरा बाहागो लादों आरो दिनै मुंख्लं सान फालिनाय मिरु गोसोखांथि हाबाफारिबो खुंनाय जादों। बे हाबाफारिनि थाखाय मुंख्लंफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ हांख्राय हरनाय जादों, जेराव आसामनि गोबां जिल्लानिफ्राय सफैनो हादों रायजोफ्रा। बिटिसि सेक्रेटारियेटखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै बिटिसि सोरखारनिफ्राय गोख्रों एक्सन लानाय जादों। थारैनो थांनाय 22 नभेम्बर खालाराव बिटिसिनि नेहाथारि ख'आव फरायसाफोरनि गाग्लोबनायखौ लानानै गोख्रों नोजोर लाखिदों नामा बिटिसि सोरखारा? थारैनो फरायसाफोरखौ साजा होगोन नामा? फरायसाफोरखौ जोबथेसालियाव सोमारगोन नामा? बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानै फोरमायदों। जेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार, डिपुटि रेजिस्टार आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टारखौ रिलिज होबाय होनना बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। लोगोसे बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायावबो बाथ्रा बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।